जोंनाव फनो गैथांमोननि आबंखा बांला हानि भारत हाखतर एबा त्रिपुरा हास्टेव फाइबै सिकाव हाब फाइमानि रायदा जायाखै फाइबै फियाबा BSF रक आबनो रोगफ्रेवै दंमानि जरावनि आमांप्लि कक्टमानि बिसिंते साइमान जाखा हास्टेनि गोबां मामानै खुनै गाहाम रक हास्टेनि बरकनो रहरै दङ तै बांला हानि फाइबै तलांगै दङ कक्टमानि बिसिंते तै साइमान जाखा फासालो बांला हानि बरक रक रायदा जायाखै फाइबै बदल कटर खे सिनि बस्ता खगै तलांगै दंमानि जरावनो BSF रक सारि मानै बरकनो रेगफ्रेखा आरो प्रेमानि मांप्ले नरकनो सोंफनो गै दङ फियाबा बरकनो बाहायनो याक बाटाइबो बरक हाके BSF संनि बेलाय साइटक मंबाय किसा मिसा मानरक फनो बरकनो रमै मानलिया हनै साइमान जाखा कक्टमानि बिसिंतै दाबक सोंमखे हायसे भारत हाकतरनि साबो बरकनो सुबावै दं बमहाय बरक रक साबरक सुबावै बरक हाके फायरागै बिसिंतै खाइबै रायदा जायाखै फाइबै सिकाव हाब फाइमान भारत हाकतरनि त्रिपुरा हास्टेनि गाहाम मानै जाकथक नं गथक रक बाहायके तलांगै मान बरक तै आमहाय बरकनो सुबानाय बरकनो नाहारनाय न मथागै माननाय दे नायटुगै कारिवै माननाय दे आमहायनो सोंमों हास्टेनि बरक रक टंक सं रोंजाक सिजाक जत्तनि खावो तामनि हिनबा सालब्रुम कक्टमानि बिसिंतै नौकजाकैनो दङ रायदानि फटातै फाइबै भारत हाकतरो मानजाक बायमानि रेल स्टेशन बास स्टेशन फियाबा आमहाय जराव सिकाव हाबै गोबां मानै खुनै तलांगै दंमानिबो हाय गोजाम कक्टमाया फियाबा बेलाय खेना वानामा संसा बेलाय खेना कमामा संसा BSF रक साइटक मानि बिसिंतै इसासुक रमै मानफानो बरकनो रमै मानलिया मानै खुनै नारगै मानफानो हनै कक्टमा दाबक नायथाय हास्टेनि टंक सं रोंजाक सिजाक जत्तनो नायसिलायजाक बरक हामिया भारत हाकतर टंगैनो भारत हाकतरनि मानै गाहाम रकनो फातार हात कतर बांलादेश वर हरै तंनाय रकनो रमै कारिवै माननाय दे आमहाय बरक रकनो रमै हास्टिरवै माननाय दे एबा माजरा बगै माननाय दे महायनो तै भारत हाकतर बांला हाकतरनि कचारनि आरिनो साल बुसुक जरा महायखे तनजाकनाय तै बुसुक जरा तै गाहाम खायजाकनाय आबनो नायसिलायजाक आबनो सोंमोंगाजाक बरक रकनि खावो खौवो तैबो अपडेट्स मानाबा गैख्रेंगै दंदि बियो रिपर्ट I News